हेलौ ओइ आब' ओइ आं नोंजों एसे रायलायनो लुगैदोंहाय बिजि नामा बिजि दे जेबो नङा दे रायलायजागोन आरो नोंजों रायलायनोब्लालाय खामानिखौ ज्राब दोनथ'गोन दसे आरो मा दे होनबालाय दसे दोनथ' र' नैबेखौ खोनासंग्रोलाय मा बेलाय बेयो अल इन्डिया रेडियो गुवाहाटी दिनैनि रादाबखौ फरायदों अनजालि दैमारिया आयु मा अबथिरा बर' आफाद गाबलाबायखो गोदो आफाद फोसावनाय समाव आं सानसे रेकर्डिं खालामदोंमोनहाय नंगौ ओरैनो दिनै न' बोस्रांनाय समाव केसेटखौ मोननानै दामनायबाय गाज्रि जायाखै माथो गोदो नोंजों ज' बर' आफाद खोनासङोमोन ना बाथ्राफ्रा गोसोआव फैदोंहाय ओंखायनो नोंखौ कल खालामदों आं हाबाब नोंबो मा खालामबाय थायोथाय गोदोसो मोनलायलायबाय आं हनै मेगन सिगाङाव फारि फारि माखासे सावगारिफ्रा बोरै जाखांफैदों औ गोसोखांलाय आफाया हाखु दाखु साइकेल सालायनानै हाथायनिफ्राय फैदों दैखराव आथिं सुना खामसालियाव जिरायफैबाय हनै लावखार गथ'आ गलियाव मोसौ खादों सिथ्लायाव दाहोनाया औवा हासिबनि गनसि सैदों आरो सोरबाबा फाथोनि दुरुं सादों आबलाबारिया दैखराव माइरं सुनानै जानजियाव खेरखा लानानै ओंखाम संग्रायाव हाबफैदों हाब सावगारिफ्रा फारि फारि नुजाजोब्बाय आरो आइया बाथौसालि लिरदों आरो नोंहा खथा गंफ्रोमनिफ्राय लेन्थन साथि बरनना लायनानै खामसालियाव लाना सिमनि हुगारदों आरो केरसिन थाव सोदों बर' आफाद फोसावनाय समानो थि खालामखानायमोन दा नोंहा बे खामानिनि थाखाय औ नङाबालाय बोरैथो गोसो होनानै खोनासंनो मोननो आरो नोंहा रेडिअ खाथियावसो मैगं खादा लानानै मैगं हायोमोन दा इस गावनिखौ बावबाय बावाखैहाय आरो बाजैया गोसोआव दंना बाजैया मा खालामोमोन मामोन बाबु उन्दै समाव उखैब्लाबो उखैयाब्लाबो आहार दौथाब बायनायखौ गोसोआव गैला होमबा रैसुमै खबाम जोबागौ मानि दौखांला आरो बिना बयबो गावबागाव खामानियाव मुखुब नाथाय बयनिबो खोमाया गोसोआ बाख्रि आगानाव दामना दोननाय रेडिअ'आवसो बै समाव टिभि कम्पिउटार मबाइलफोरबो गैयामोन नालाय गामियानो जा एबा टाउन सोहोर उन्दै गिदिर बोराय बेन्थ बयबो बेलासिनि 4:30 जानायखौ नेनानै थायोमोन नङा होमबा गावनि बिमानि रावखौ रेडिअ'आव खोनासंनो जाय जेरावखि थाया मानो सोरबाया साइकेल सालायब्लाबो फाफ्लियाव आलायनानै दुब्लियाव खामानि मावब्लाबो आलियाव दोननानै दखान होग्राफ्रा दखानाव हाथाय बाजारावब्लाबो लांनानै बयबो खोनासंखागोन आरो एकदम नंथारगौ आयदाफ्राबो बिदिनोमोन नालाय बयनिबो थाखाय फोसावोमोन गथ'फोरनि थाखाय रंजालि गथ'फोर आयदा लाइमोनफोरनि थाखाय लाइमोन आफाद आबाद मावनायनि देहानि जोथोन रैसुमै खबाम मुंदांखा सुबुंफोरजों लाजानाय मोगा मोगि आयदा गेजेर गेजेर थुनफावथिना आरो लाइजामनि फिननाय आयदा बायदि बायदि ओरैबायदि मोनोमोन बेलासिनि बै 45 मिनिट समा दुलाराय बर' हारिनि गासै सुबुंफोरखौ बर' आफादनि गेजेरजों खौसेथिनि दुरुंजों बोननानै दोननो हायोमोन नंथारगौमोनहाय सयथिबो बिदिनो थारमोन ओइ आब' ओइ आं मोनसे बाथ्रा सानो मा सानलायखो बे जोंनि बर' आफादा बै समावबो बे 45 मिनिटल' दाबो बे 45 मिनिटानो फोलाव जायामोन होनबा औ बेनोथ' दासिम 44 बोसोर जालायलांबाय अब्लाबो बे एखे समानो आरो दाथ' खोनासंग्रायाबो सेंबायसो आथिखालाव आखाइनि मुथायावनो थानाय मबाइलाव आसिजों थुब्लानो बायदि रोखोमनि प्रग्राम नुयोसै जोंब्लिद माब्लिद नेशनेल इन्टारनेशनेल प्रग्राम गोसो जाब्लानो नायनो हायो गोदान जेनेरेशनाथ' बेफोरथिंसो बांसिन एट्राक्टेड जाबाय टिभि अन खालामब्लानो सान हर मा रोखोमनि प्रग्राम नांगौ नुनो मोनोसै नालाय थेवबोहाय गावनिया गावनिखा अल इन्डिया रेडिअ'नि बर' आफादा जोंनि मोनसे सिनायथि जोंनि आंगो आफाद औ बेथ' नंगौ बेखायनो
बैजों ब्लिड माब्लिद प्रग्रामफोरजों बादायनो हानाय बादि जोंनि बर' आफादाबो थियारि जानांसिगौ। दानि गथ'फोर एबा लाइमोनफोरखौ बोगथाबना लाखिनो थाखाय माबा खायदा खालामनो हायो नामा बेफोरखौ सानलायनांसिगौ बयबो। दाना क'क्राझारावबो दंसैना आब' रेडिअ स्टेशन गंसे बर' रावजों आफाद फोसावनाय जायो। औ आं मिन्थिगौ। 1999 मायथाइनि 15 आगस्टआव जागायजेननाय जादोंमोन बे स्टेशनखौ। नाथाय अल इण्डिया रेडिअ गुवाहाटीजों लोब्बा गैया। बे गंसे सथं स्टेशन। नंगौ। औ आरो आब' औ नोंहा गोसोआव दङ ना मा मायथाइयाव जागायजेनामोन बे अल इण्डिया रेडिअ गुवाहाटीनि बर' आफादखौ? आरो सोर सोर दंमोन बे गिबि फोसावजेनखालि? औ गोसोआव दङ। अल इण्डिया रेडिअ गुवाहाटीनि बर' आफादखौ फोसावजेनदोंमोन 1975 मायथाइनि 2 अक्ट'बर खालि। आरो ओइखालि गिबि फोसावनाय हाबाफारियाव सोर सोर बाहागो लादोंमोन मिथिगौ? सोर? जनकलाल बसुमतारी आरो निर्मल चन्द्र ब्रह्म। दिनैसो मिथिबाय आं। आरो बै खोनासंब्लाबो हायै माब्लाबाबो जामनो रोङै आफाद बेखेवजेननायाव दामनाय देंखोआ सिगनेसार टिउना बेखौलाय सोरथो रनसायामोन? थिग गोसोखांहोदों नों। बे देंखोखौ रनसायग्राया रुंसारि फणीन्द्रनाथ ब्रह्ममोन। जाबादि गोदै खहाब गोनां देंखो दा बुंथारसै। खोनाब्लानो साफ्रोमबो बर'नि थै, रोदा, देहा, गोसो दिनैसिमबो दुंखांहोनो हानाय देंखो बियो, नङा होमबा? नंथारगौ आब'। ओइ बावद्रायबाय खोमाहाय जोंनि रायज्लायनाया। दोनथ'दोनि दे दिनै। आद्रा खामानियाबो नेगासिनो हनै। नङालायनो दोनथ'नोथ' गोसो गैयामोन। थाबनो रायज्लायफिनगोन दे सानसे। गोबां बाथ्रा दं। रैसुमै खबाम खोनासंनो, रेडिअ सेलायनानै रेडिअ बायलायनायनि बाथ्रा, सोरनिबा न'खराव रैसुमै खबाम खोनासंनो थांनानै मैसो गारियाव ज' ज' गाखोना सिफायबोनायनि बाथ्रा बायदि बायदि। आरो रैसुमै खबामाव मा मा मेथाइ फैगोन बिनि बागै बाजि नांनायखौ बावबाय। मानो बावनो। आरो रैसुमै खबाम हांख्रायनायाव मुं खोनायोब्ला खुसिजों आदा फाग्लि जालायनायालाय। बेफोर गासिबो सल'फोर बादिसो जालांबायहाय दा बाथ्राफ्रानो। नंगौ। दे होमब्लालाय दोननोसै दे। दे नों थाबैनो कल खालामफिन। खालामफिनगोन दे। दोनबाय दे होमब्ला। दे, अके बाय। बाय।